आच्छा एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोसो गैयाब्लाबो बरायहरनाय थालायबाय माने एक्चुअली आंनि एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर ना माने आं दिनै नोंसोरनो जोंनि गामिनि माखासे लकेसनफोरखौ देखायना होनो नागिरदों आरो ना दा नोंथांमोना लासै लासै नायलांबानो जाबाय भिडिअफोरखौ एसे इन्टारेस्ट मोनोबा गावस्लाजोबना हरदो शेयारफोर खालामलाबायना हरदो कमेन्ट्सफोर हरदो आरो ना गोसो गोथारै मा नायलांबाय थादो ना मा जोंहा नै गामिनि एल पि स्कुल आरो ना गोगोम मिनिनो ओंखारखाबाय आरो दसे थानानै मिनिस्ला होजोबसै आरो ना गाइसमोन जोंनि गामिनि एल पि स्कुला नुबाय नों हेभि खादा जोंनि गामिनि साखो बिलाया नायदोंनाय गाइसमोन फाइनालि गाइस जों दा थाबायगासिनो दं आरो ना नैबे जोंनि गामिनि एसे सालबारि ग्रोम ग्रोम आरो ना नैबे मानसिखौ नायलाय गोबोरखि मोखां नुगोना नुवा नैबे जों गामिनि सालबारि आरो ना गाइसमोन एकदम साफाखा बुंनांखाया ओमफ्राय बैहाय फरेस्ट अफिस दं आरो ना आं र' देखायलांनि लासैनो नैबेनो आरो ना गामि गाइसमोन जोंनि गामिनि फरेस्ट अफिसा बेनो आरो ना हेभिखा जायगाफ्राबो एकदम लकेसनफ्रा एकदमबारे दाहोनसै नै गाइस हाबजेनबाय होनबा जों दा आरो जोंनि गामिनि लकेसनथिं आरो ना जायगाफ्रानो खुनु बुंनांखाया आरो ना खोलो खोलो बारनि रैसुमै बाराव बिरहोनानै होनलायलायनाय नैबेहाय माने एम्फौ फिसियो आरो ना बे जायगायावहाय एम्फौ फिसिदलाजोबो बे जायगायाव ओरैबो एम्फौ फिसियो ओरैबो एम्फौ फिसियो आरो ना गाइसमोन दा होनसै थ' होमबा गाइसमोन जों दा हाबजेनबाय आरो ना आं गोदो थाग्रा जायगायाव बै बिल्डिंनि गेजेरावनो थायोमोन आङो सिकिउरिटि मावोमोन आरो ना आं बाहाय 8,000 बेथन लायबावसोमोन मासाव नै गाइसमोन एसे हिट ना जायगाफ्रा एकदमबारे लकेसनफ्रा हेभिखा माने एम्फौ फिसियो आरो ना बे जायगायाव एम्फौ जाग्राया एम्फौ लाथाया आंनि नामसोबावलै नैब्ला नै एम्फौ फिथोबा गाइसमोन एम्फौ फिथोबा नैबेनो आरो ना नैबेनो ओमफ्राय बैहाय बिल्डिंआव सानै फिसाजो दं आरो ना मालिकनि जि साइस फाग्लिफ्रा आं गोदो खिनो फैबा हेलौ होनहरलायबावोसोमोन आंखौ दा होनसै ओमफ्राय है फाग्लिफोर नाली मोनामग्राफोरल' होनहरोमोन आं जेबो होनहरामोन आरो ना गाइसमोन बेनो आरो ना जोंनि गामिनि लकेसनफ्रा ओमफ्राय ओरैजाय आं खिहैग्रा जायगाखौ देखायलांगासिनो आरो ना गाइसमोन नायलांबाय थासिजोबदोल' माने नैबेबो आरो ना गाइसमोन जायगाया बेबोहायबो एम्फौ फिसियोबो आरो ना ओमफ्राय सेसाफोर गोगोम दंलाजोबो सेसाखौ जों बाहायनो गावलिनलाजोबनानै जायो आरो ना दाखालि नैबाहाय मानैसो जाखांबाय आरो ना जोङो दा होनसै गोसोबायदि बिन्दासखा एकदमबारे उनजोंबो खिफियो सिगांजोंबो खिफियो सोरगिदिं खिफियो नों आंनि जादोना अ सना नों आंनि जादोना र' फाइनालि गाइस दसथाथ' आं हासुद्ला गोरलाजोबनाय नैबे दाउसा मोख्रेबफोर लरायला होजोबना हासुनानै हेभि फ्राद मोनलायखाबायलां मायरिबो दाउसा मोख्रेबा लरायलाजोब्बाय नै हासुनाय लोगो लोगो फाइनालि गाइस माने नै लामायाथ' आसोलसो वाल साजोंसो थाबायलांनांसिगौ आरो ना लामाया गोगोमसो माने आं देखायनि आरो ना र' ओरै वाल साजों थाबायलांनानै आं खिखोलांग्रा जायगाखौबो देखायगोन आरो ना आं बारखोगोन नै गाइसमोन जालालै सिथोबसो जाखोब्रा मा गामसा थामसा खुरलाजोबखो वालजोंसो मानखोनांगौलै गाइसमोन मा होननो लाबो केमेराया इया होमबा नै नायलांदो गाइसमोन लामाया नुबाय दा जों गामिना फाग्लासो जागोन नैलायलै गाइसमोन आं खिखोदला हरग्रा जायगाया नै बाहायनो आरो ना नैलाय बाहायनो खियानो दाबो दंबावोसोदां बैलाय गोमोमोनो माने बावनो जिरायनानै जस्लंनानै फ्राद होदला हरजोबोमोन आरो ना आं खिखोदला हरजोबोमोन आं ओमफ्राय नै गाइसमोन फख्रिया जोंहानि आरो ना बे फख्रिया ओमफ्राय देखायबावगोन आं र' नोंसिनो लासै लासैनो जोंहानि बे फख्रिया जा गोदो माबायाव मेसेङाव जावहोनानै दोनखानाय आरो ना दङ बिराद ना गोरि बायदिसिना दं आरो ना देनां आब' गेमस्रिखौ मेसेङाव जानो लिंहरसां बेहाय सारनानै ओमफ्राय जोंहानि माइखौ एसे देखायना होनि आरो ना गाइसमोन र' देखायना होगोन आङो र' आं जाम खालामगोन नै होनबा गाइसमोन सिथोबा जोंहानि फख्रि आरो ना बे ओमफ्राय नैबे माइया सेस जोंनिजोब आरो ना गाइसमोन बे जोंनिजोब गासिबो आंनि आरो ना बे आंनि दाखालि माबायाव दैज्लाङाव गायजोबनाय ओमफ्राय हानो थाखाय सावरि नांगौ जानानै फैदों हाजिराथ' होनो हाया गलाम मानसि जाहैबाय ओंखायनो सावरिसो लिंगोन आङो बे जोंहानिजोब आरो ना गाइसमोन सेस जोंहानिजोब बे गासिबो
नायलांबाय थाबाल' आरो जोंहानि लवार बारिखौ आं देखायनि र' थांगासिनो नै गाइसमोन लवार बारिया आंना नैबेनो आरोना जोंहानि लवार बारिया बे आंनिजोब आरोना गासिबो एसे गुवार आरोना बे लवार बारिया बे जोंहानि आरोना नुबाय नों जोंनि गामिया माबायदि गाइसमोन सालबारि लारि लारि खैरो बागान सारि सारि मौसुमि बार बिरहोनानै रैसुमै बाराव आलो गोजोन संसार जालाय जों बाहायनो नैबेनो आरोना गाइसमोन जोंना माबाया मा होनोलाय लवार बारिया हेभि खादा ओमफ्राय आं नोंसिनो टाइटानिक जाहाज देखायनि दैलांबा गौराङाव सालायग्रा आरोना टाइटानिक जाहाज देखायगासिनो आं गाइसमोन नायलांबाय थाल' र' लासैनो गोसो गोथारै नै गाइसमोन टाइटानिक जाहाजनि लामाखौ हाबजेनबाय आरोना आङो नैबे लवार बारिया जोंनि नङा आरोना ओमफ्राय दस्रानिसो आरोना नैबेसो जोंना नैबेसो बेसो जोंनि जोब आरोना गासिबो बारा गैया 3 बिगाल' दङ बाहाय गासिबो जोंनि जोब बोसोराव बांद्राय खामाया आङो नैबेखौ हले मासावहाय एसे खामायलाबायो आरोना बिदिनो 20,000सो फैयो आरो फानलाबायबा टाइटानिक जाहाज नुसिगोन गाइसमोन र' थांगासिनो माने नै गाइस आं दा माने हाबफैबाय आरोना माबायावहाय ओमफ्राय गेटआथ' बन्द'सो जाहैबाय माने मालिकआ दाख्लैनिफ्रायनो लोमजानानै दंमोन जाहैदों गेट गुदुंजों खेबहरनानै खोन्थासानोसै टाइटानिक जाहाजखौ सियावट ओइ गाइसमोन टाइटानिक जाहाजआ नायनानै लाखा टाइटानिक जाहाज आरोना बे गाइसमोन एकदमबारे लकेसनफ्रा हेभिखा जायगाया एकदमबारे बाहायनो शुटिं खालामफैयो आरोना मानसिफ्रा गोसो गोथारै सेसाबो मोनलाबायो बै खनायाव खिरलाबाय थायोमोनलां बैथिं दङ खनायाव खिरलाग्रा बेयाव फैलाबाय थायोमोन आरोना आं बाइकखौ दैलाङावसो सालायो गाइसमोन दैलाङाव ओमफ्राय बाहाय गौराङाव नारसोमहैयो आरोना बेखौ खारलाङो आरो फावसैनानै बैजों गिदिंलाङो आरोना बै हाग्रा सेरजों हिटना गाइसमोन टाइटानिक जाहाजआ वाव दा होनसैसो बेसे नायलुबाय थानोसो जायो फाइनालि गाइस होमबा जों दा माउन्ट एभारेस्ट हाजो खाथियाव दंफैयो बैलाय हनै माउन्ट एभारेस्टआ वाव माने गाइसमोन आं देनां थैब्ला बबे जायगायाव थाफैगोन बे जायगाखौ आं एसे देखायना होनि आरोना नोंसिनो जोंनि गोथैबारिखौ आरोना बर'नि गोथैबारिखौ आरो लगाय लथाय बाहायनो मिक्सार गोथैबारि होननानै दोननाय जाबाय नैबेहाय माने एसे गोथैफोर सावबा रेस्ट लाग्रा न' आरोना बे फाग्लासो जागोन जोंबो थैबा बाहायसो थाफैनांगोन आरोना नायलांबाय था र' थ' होमबा फाइनालि गाइस नैबेनो जोंना गोथै फबग्रा जायगाया एकदम गौरां सेराव आरोना जायगाफोरखौ एसे नायनानै लाग्रोदो बालाबारि एकदमबारे ओरै हरै बांगालबारिसो आरोना जोंजों होसोयाबा दैखौनो बारस्लाबनो हानाय नङा बे नैबावनो देसोमला जोबमोनगोन जों बिसोरखौ नैबेनो आरोना गाइसमोन गोथै सावनाया बेलाय नै बेनो जोब आरोना नैबे जोब आरोना सेस गोथै सावजोबनाय बे नैबेनोमोन नामा दाख्लै थास'खौ सावनाया फाग्लाखौ एसे खुबैहरनोलां ओइ फाग्ला थास' फाग्ला दासिमबो सिखारा फाग्ला गोबोरखि मोखाङा उन्दुगासिनोसै नैबे बुरिसो एकदमबारे नैबे जायगाया जोंनि गामिनि आरोना गाइसमोन हेभिखा नैबे फुख्रियाबो जोंहानो लानायमोन सेंग्रा पार्टिफोर लादोंमोन आरोना सिगाङाव सारसावलाजोबनानै जाखांखाबाय जों बिनि नाखौ आरोना नाया बारा थावा बालानि ना नालाय ओंखायनो आरोना गाइसमोन बेजों गौरां गार्डेन मोनहैयो बैनो गौरां गार्डेना गौरां ब्रिजआ बैलाय हनै गौरां गार्डेन थमब्लेट आरोना बे गाइसमोन गोथै बारिया नैबेलाय नै आंथ' बे जायगायाव थाफैयालै आंहा गामिनि बारियावसो फबजागोन बाल आं बिदि एथ' माबा जायगायाव थाफैथारालै गैयाथाय गैया रानस्राव जायगायाव सोर लैजा गैयै फुजा होनानै गालांनायखो बाहायलाय गोदाव सोरावनो सियारखौ लाङो नामा प्रसेन लांसै नामाब्रा मोजांसो माथो सियारा हनै फैसा खुस्राफोर नायलाबायजागौमोन आरो बैफ्रावलाय फुजा होनायफ्राव थागौमोनदां लायजागौमोनथ' दा बिरि थब्लानि सोबलाहैनो बालनि माथो जागारबायदों नैबेनो आरोना गाइसमोन जोंनि गामिनि एरियाफ्रा नायनानै लाखादो नै एसे बेनोसै आरोना गाइसमोन मा नाया जोंनिखौ बुरिफोर लोगो मोनदोंमोनलै गाइसमोन थांफिनगासिनो जों दा न'आव नै